आंथ' आंनि फिसाखो बेबायदि हगारगोन होननानै सानाखै। आं फिसाखो आंहा बिदि खामानि मावग्रा मानसि गैया, आंहा आरो बाहेराव बेबायदि ओंखारबाय थानो हाया आरो आंहा न'आव रावबो मावग्रा गैया आरो आंहा गारजेनबो गैया। ओंखायनो आं बेबायदि खामानिखौ थांनो गोसो गैया आं बेबायदि। आं बेखौ हगारनो हाथारनाय नङा आरो। सानैल'सो आंहा बिमा बिफा सानैल', ओमफ्राय सासे हाबा जाबाय, साथाममोन आरो। बयनिसिमबो आंनिफ्राय खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। जि बनसु आफाद बे बनसु बे स्टुडेन्ट इउनियनाव जि आंखौ स्पक्स पार्सन होबाय, बेयाव आं बुंनो गोनां बेनो जे आं बावैसो थांनाय दानथामसो जाबाय बे आं मोनसे NGOआव बेबायदि खामानि मावबाय थादोंमोन। बेयावनो आं बेबायदि लोगोफोरजों बेबायदि जास्ट सावरायज्लायनायमोन आरोना। ओमफ्राय सावरायज्लायनायनि गेजेरजों जेनेबा आंबो हाबगोन होननानै आं बुंदोंमोन आरो बिनिफ्रायनो जे थांनाय बुधबारे जि उदालगुरियाव डिस्ट्रिक्टआव जि मिटिं जालांबाय बनसुनिफ्राय, बेयाव आंखौ स्पक पार्सन बेबायदि सायख'नानै होबाय। नाथाय आंहा जि बनसु, बे बनसुनि जेबो बेकग्राउन्डनिबो जेबो इनफरमेसन गैया आरो आंखौ जि होबाय बेखौ आं बिथांमोननो खावलायहरखाबाय जे बिथांमोना आंखौ जि स्पक्स पार्सन होदों बेनिफ्राय आंखौ उइथड्र खालामनानै आं बिथांमोननिसिम रिकुवेस्ट खालामहरखाबाय आरो बिथांमोना बेखौ नायसिगोन। ओरैनो नोंथांखौ स्पिकाराव मा होनो थाखाय जेनेबा बोरै होनो मोनखो? आगोलाव नोंथाङा सोमोन्दो दंखायोमोन नामा बिथांमोनजों? आंहा बिथांमोनजों जेबो सोमोन्दो गैया। जेनेबा जों जे NGO जि सावरायलायदोंमोन नालाय, ओमफ्राय बेयाव माखासे लोगोफोर दंमोन, बिदिनो सावरायलायनायनि गेजेरजों जादों बियो। जास्ट सर्ट टाइमाव आरोना, जेबो इनफरमेसन गैया। बिथांमोना मा गुन नुनानै थिखांना होदों बेखौ आं मिथिया, नाथाय स्पक्स पार्सनाव होदों। जों लोगोफोरजों सावरायलायदोंमोन, बेयावनो ओरैनो जास्ट स्लाइटलि आरोना थागोन होननानै आं बुंदोंमोन। बेबायदिनो बिदि जकिं सिस्टेम होयोबाबो बेबायदिनो जालांबाय आरोना दायो। दा जोबनाय बुब्लियाव बेबायदि आंखौ स्पक्स पार्सनाव बेबायदि सोना होबाय आरो आंहा जेबो आइडिया गैया। जों लोगोफोरानो दंमोन। आं बेखौ जेबो मिथिथ'ला, बिथांमोना लादोंबो जानो हागौ सोरबा, नाथाय आं कन्टेक्ट लायाखै। आरो लोगो सासे सानैनिल' आंहा कन्टेक्ट दङ आरो रावजोंबो आंहा कन्टेक्ट गैया।